हेलो फ्रेंड्स, नोंथांमोन बयखौबो आंनि गोदान भिडिअ बरायबाय। दिनै 13 नभेम्बर 3 हिनबा सिडली विधानसभा समस्तियाव लांदां जानानै थानाय एमएलए मासिनि थाखाय गोदानै बिजाथि बासिनायनि उफ्रा बिसायख'थिया सोलिगासिनो दं। दिनै फुंनि 6:30 रिंगानिफ्रायनो गोबां भट होगिरि बिथांमोनखौ सिरियाव थानायखौ नुनो मोननाय जादों। दिनै सिडली बियाबनि सिङाव थानाय गुबुन गुबुन भट केन्द्रफोराव भट सोनाय हाबाफारि बायदियै 14 नं निसिमानि सिङाव थानाय 55 नं लखिपुर L.P School भट केन्द्रआवबो फुंनि 6:30 रिंगानिफ्रायनो भट सोनाय हाबाफारिया जादों। मख'नो गोनांदि फुंनि 6:30 रिंगानिफ्रायनो गोबां सुबुंफोरनि थुबुर जानायखौ नुनो मोननाय जादों। थांनाय इलेक्शनाव बे 55 नं लखिपुर L.P स्कुलनि भट होनायनि हारआ 76.36 मोन आरो दा बे उफ्रा बिसायख'थियावबो गोबां भट होगिरिफोरखौ लैहोर फैनानै भट होनायखौ नुनो मोननाय जादों। बिनि माखासे नुथायफोरखौ नोंथांमोननो दिन्थिनाय जाबाय। Rồi đây. Thank you. bukanफ्रा फरायनो हाबाय गोवानि बस माइरे नै गोवानि बस सोरबा खामानि नांलाय नोंल' कन्टेक्ट खालाम। Ôi, bố đứa nước vậy? Bố đứa nước vậy đây? Điều này phải đâu à? Nơi đi sửa, không thấy? Thô thô. Thô sửa. Đây về. Mùa đi sạt như phải bị băng, thà khá giấy này sẽ nêm lắm. Ala simenya, cái này bị bấy mà na. Ala không sẽ rau,